जायगाखौनो मोनफैयासै नै थाब फैया जेबो गैया लोगोफोर खाजि लाबोदों मनायाव दङ आरो बैयावबो दङ मना दङ बिराद मानसिखा दिनै रबिबारबो ना अयथासार मानसि जेरैबो मानसि आइ फवालि पिकनिक स्पट दिनैसो नुफैफेरदां बिजामादैया लेंहरबाय थाबायना फैदो आयै खाजि जालायसै होननानै बेयाव फैनाय जाबाय आरो जावैसोआ आहानि बिगुमै जायगा बानायगासिनो दङ नै आबै जायगा बानायबाबो मोनासै आना जायगाखौनो नागिरबाबो मोनाखिसै पिकनिक जाफैग्रा आइ फवालियाव दालाय माथो जादों जायगाखौनो मोनासै नै लेट फैग्राथ' माबानायाव माबोरै बायदि रायलायोहाय बेदर हायदों जार'आ जोंना अमा गोरान ना अमा गोरान सुदो बोबाय बावनो सुदो फेमिलि पिकनिक औ सना नानि बेबो नानि आब'नि फिसाजो बे आलासि हेल' बाबु आइ फवालि जादो दे जादो अमा दाउ गासिबो दंजोबो ना अमा दाउ दे जादो दे बोबैयानो बांसिन जागोन नामासे बोबाय आइ मोसालायबाय सना दे गोथार आंनि दाउ बयलार बारा बुरजा नङा नै बेल' guys naik kualifikasi semua family picnic janganlah deh sana nama अमा दाउ बयलार थासुमलि आपेल बैग्रि थालिर बानलु बाथोन आरो दंबावो मा दंथाय नै हिसाब गैया देखायखांजोबखाबाय गुमै लोगोफोरनो नै लोगोफोर ओंखाम जानो नागिरबाय जोंहा जोब्बाय आंना हरलाय बथला आंना दहाय लोंनाया बथला बोरो बे नङा नै आंना बथला बैयावसो खुन्थिहैबाय जानोसै ना बै ना ओइ जादो दे नानिमोन नानिनाबो इउटुब चेनेल दं जोंना खोन्थाहरलाय आंनि लोगोफोरनो आंनि साबसक्राइबारफोरनो दे अननानै साबसक्राइब खालामनानै हो नुसनबायदोंब्ला जादो दे एसेल' बायलै गुदि दंबाय दै एसे लोंनो नै लोंदो एसे गुदि दंबाय उमेद लोंदो दे लोंजोब्बाय लोंखाया बाबुआ जौ लोंखाया मालाय
ओरैनो खाजि जाबाय जोंना फेमिलि नालाय ओरैनो आब' फायानो खाजि रानदों माबा सालाद रानदों गाजर मा लादों नोङो आब' सालाद ना सालुक दे एसेल' बारा नाङा आंनो औ जाग्रोनोसै लोगोफोर होमबा जाग्रोनोसै दे Kuali picnic spot. Gथ'फ्रा गेलेस गारदों नै ओइथिं दालां खाथियावनो मोजां जायगायालाय फ्रेस आरो जेनेबा बैग्रि बिफां दंजोबो ना नोंथांमोनाबो जाफै जों ओरैनो फेमिलि माबा जानोसै होननानै खाजि बुथे एवनानै लाबोखानानै जाफैबाय आरो पासतासिमल' माबायोनो पासतानिफ्रायनो ओंखारजोबनांगौ आजां मानसिखा नै लोगोफोर बिराद बिहिर नै दंबावोसो आजां मेलासो साइसाव Bapak, mas dan bihir. Kacau tahu, udah kacau dah nggak, udah, dah. Kakak ni malai. Nani Thai lai? Ang ini sini ada ni deh. Hei ruang ni. Deh. Tang hei deh, ang batang kumbai. Oh. Tang. Jangan. Musa. Ala dia फुंथारबाय हे जारो. आनैया गामिनि लोगो मोनदों नै. दे मोसादो. सुनाफोर मोसादो. लाबोबा. आबौआ. बिहामजोआ नै मोसादों जोंना पिकनिक जादों मालाय. Bara lengla-lengli begitu nalai. Lego mendang. Aku ni jauh sekali. Teknis kodau. Dah selesai gumbai ni, sasi kau. Abu kau. Deh. Deh.
Aduh gue dah, kayak bunga. Jengka ada panu ya bang. Nani mau dong tujuh nani. Aku tuh. Aku mesku. Fly jeung nane. Cuma di penang pirai gasne. Oh. Cuma di penang. Tanglay pilih gas itu ngo. Tanglay pilih cuma di penang pirai gasne. Good mas itu ngo. Ser-ser ma pidur zadeng nai jingdeung. Ser-ser ma pidur zadeng nai jingdeung. Oh. Hanggasne ngone kali kamila. Hanggas itu pas rau. Yang teman. Oh. Hai tu. Apa? Đi xe, bụng anh. Exhibition gedung lelai ya. Exhibition na, exhibition. Expo. Apa? Sana ilim nekra. Lado này mua thật khổ đã. Đây, phùng bay nhi không là đâu khả năng lưng mình phải đăng ai qua liều. Lưng mình na đây, server phần nâng tháp nào không là bánh bang như phùng bay nhi. Này, ai qua liều nữa phan nữa. Phan thì là mình chỉ để phan đấy. Chụp bé nữa nè, strawberry bữa đúng không? Đây này sẽ lưng mình phải hai phùng bay. Đây. Này này lên cái phần. Nhiều ý à. Làm cái này. Masa New Year.
दङ नै आइजों न'आव दसे हाबफैबाय लोगोफोर आइ फवालि पिकनिक स्पटआव थांदोंमोन न'आव दसे फैबाय गारि सालायनानै मेंबाय आङो 9:30 सफैदों फुंनि ओमफ्राय माबायाव थाफैबाय दसे बैराजुरायाव गाबोन थांसै बिनिफ्राय गाबोन थांला बैराजुरायाव हर थानोसै साखावलांसै फुङाव अर सायदों नै ज'नो आफा न' फिसा बानायलायदों नै जोंहा न' गालगाब बानायलायदों मालाय अर सायनो जोंहानि न' बेयो लोगोफोर न'आव दसे हाबफैबाय जोंहानि न' हो नायदों नोङो रेकर्ड बानायदों